उननि समाव बेखौ रिअर्गेनाइज खालामनाय जागोन दानाय जागोन 2003 आव 40टा समष्टि दंमोन 2020 नि एकर्डआव 60टासिम समष्टि दानायनि बेयाव खोथा लिरनाय दङ आरो जोंनि एसटी समष्टिया 30 निफ्राय 40 42 जागोन नन एसटीआबो बारायगोन ओपेनआबो सिटआबो बारायगोन बेयाव एरिया बांबाय जोंनि क्षमता अटोनमिया बांबाय जोंनि समष्टिया बांबाय बारायनायनि खोथा दङ बेयाव खमायनायनि खोथा गैया 2003 आव 39टा साबजेक्ट 40टायाव 39 जोंनो होदों 2020 नि एकर्डआव 6-7टा डिपार्टमेन्ट बारायनानै बेयाव एडिशन खालामनायबो जागोन थाखानाय डिपार्टमेन्टखौ आरो गोदान डिपार्टमेन्ट क्रिएट 45टा डिपार्टमेन्ट जोंहा फुल फ्लेजेड मोनसे डिपार्टमेन्ट साबजेक्ट बा पावर एन्ड फांक्शन जों मोनगोन बेजों लोगोसे भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनेन्सआ 2003 आव लिरनाय गैयामोन 2020 नि एकर्डआव आर्टिकल 125 एमेन्डमेन्ट आरो माने आर्टिकल 280 माने एमेन्डमेन्ट आरो 125 एमेन्डमेन्ट बे मोननैनि गेजेरजों बेयाव भारत सरकारनिफ्राय बिटिआर आव डाइरेक्ट फैसा फैनाय भारत सरकारनिफ्राय बिसिडिसिआ इलेक्शन कन्डाक्ट जानानै जिहेतु दा एडहक कमिटि दङ इलेक्शन कन्डाक्ट जानानै बे भिसिडिसिखौ फुल स्ट्रेंथ खालामनानै बेयाव एसटी रिजार्वेशन बा एसटी जागोन नन एसटी बा नन एसटी एरिया जागोन बे भिसिडिसिखौ डिलिमिटेशन रिअर्गेनाइज खालामनानै भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट बेयाव पुजि फैनाय जागोन दा बेखायनो दिनै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना 10टा जाबाय बाकी प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिया अक्ट'बर नभेम्बराव एमेन्डमेन्टनि गेजेरजों जानायनि लामायाव दिनै गोजोन गायसननाया माने 5 बोसोराव मोजाङैनो जालांबाय बिनि उनाव बारग' एनडिबि बिथांमोनखौ जेलनिफ्राय लाबोनांगौमोन दिल्लीनिफ्राय एनआईए केसजों 56 एनडिबि बिथांमोनखौ लाबोनाय जाबाय आरो बिथांमोना गावबा गाव न'आव दिनै दङ भुटाननिफ्राय 8 जन भुटाना आलादा राष्ट्र 8 जन बारग' एनडिबि बिथांमोनखौ लाबोनाय जाबाय आरो बेजों लोगोसेनो हा हु होनायनि खामानियाबो दिनै प्राय बिश्वनाथ जिल्लायाव जोब्बाय शोणितपुराव आधा जाबाय आसामनि गलाघाट हजाय गुबुन गुबुन जिल्लायाव गवालपारा बिटिआरआव फरेस्ट राइट एक्ट होनायनि खामानिया जादों दा बेखायनो दिनै जाय बिथांमोना मुं सुदों सान्ति सुक्तिबा मानो जेलाव दङ दिनै रावबो जेलाव गैलिया मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौबो मोनसे जायगायाव दोननाय जादों जेलनि नाम होनानै आरो बिथांनि साबा माने जिखिनि दंबावोमोन बारग' एनडिबि बिथांमोनखौबो गुबुन मोनसे जायगायाव जेल मुं होनानै दोननाय जादों किन्तु सेन्ट्रेल जेलाव दासिम बेबायदि रावबो गैलिया जास्ट एनआईएनि भार्डिक्ट जानाय साफा सानैनि माखासे इस्यु दङ बे इस्युफोरा लासै लासै निष्पत्ति जागोन दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बुंदों लेजिस्लेटिभ एडमिनिस्ट्रेटिभ एक्जिकिउटिभ पावारनि मोनसे सेक्सुएल एरेन्जमेन्ट 2003 आव मोननाय बे लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ एडमिनिस्ट्रेटिभ पावारखौ 2020 नि एकर्डनि गेजेरजों एनहेन्स मोर अटोनमी खालामनाय जादों बे सेक्सुएलनि एरिया आरो जोंनि हा हुनि अधिकारा जाबाय ट्राइबेल बेलेन्ड ब्लक लैंड राइटखौ बेलेन्ड ब्लकआ होदों लैंड राइटखौ फरेस्ट राइट एक्टआ होदों आरो नन बेलेन्ड ब्लकनि बाहेरायाव गुबुन गुबुन हारि माहारिया जेरै हा मोननांगौ मोनगोन प्रोटेक्टेड क्लासनि श्रेणिया जेरैबायदि हा मोननांगौ मोनगोन बेखौ लानानै जोंनियाव भुल बुजाबुजि जेबो जानो गोनां गैया कुनु 16टा डिपार्टमेन्ट लांफिननायनि खोथा गैया कुनु प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि नाम सोलायनायनि खोथा गैया कुनु कारनाव जोंनि गामि दानख'नायनि बेयाव खोथा गैया गामि दानख'नाया एबसुनि एजेन्डा नङा एबसुआ दाबिबो होआखै आरो एबसुनि बे खामानिबो नङा बरन्स गामि दाजानायनि थाखाय सान हर बार्गेनिं खालामनानै जों खामानि मावदों आरो मालाबा जों नांलायदों मालाबा दाबि धमकी होदों मालाबा जों मोदै हुगारनानैबो रायजो राजानो जों खिन्थानो बाध्य जादों दा खोथाया जाहैबाय एबसुआ गावनि जि स्थिति गावनि जि कर्स अफ एक्शननिफ्राय मालाबाबो दोरोदाखै आरो बिटिआर बिटिसि आरो बिटिआरनि जि मोनसे माने आत्मनियन्त्रणनि जि अधिकार जि बिखौ माने जोङो जि मोनबाय 5000 शहीदनि गोथां थैनि बिनिमयाव बे आत्मनियन्त्रणनि अधिकारा जोंनि माने आनसलिकताबादि जि स्पिरिट आरो चिन्तायाव जेब्लाबो आवगायलांनांगौ आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावदों दिल्ली दिसपुरा जोंखौ मदद होनांगौ आं बेखौनो बुंदों जे हाग्रामाया 15 बोसोराव कंग्रेस आरो बिजेपिजों थाबोबाय 5 बोसोराव बिजेपिजों इउपिपिएलआ मिलिजुलि सरकार दाबाय फैबाय थानाय समाव आनसलिक दला स्टेरिं हमनांगौ आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव बिटिआरनि जि मोर अटोनमी जि कन्सेप्ट एरिया एक्सटेंशन समष्टि बारायनाय डाइरेक्ट फाइनेंस भिसिडिसि इलेक्शन आरो बे गासै स्कुल प्रभिन्सियेलाइजेशननि जि मोनसे जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेशननि खामानि दङ आरो मानगोनां रन्जन दैमारि
आरो जायफोरा दंबावो CBI जि माने केसाव सुप्रिम कोर्टआव जायखौ जों नांबाय थादों भारत सरकारजों जों जेखौ रायलायबाय थादों एमनेस्टिनि थाखाय बा रेहायनि थाखाय बे गासै खामानिखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि स्थितिखौ स्पष्ट खालामबाय आरो BTC आरो BTR खौ लानानै जायफोरा दिनै जोंखौ सोंखारियो बिथांमोनखौ आङो सिदा बाथ्राजों आं फोरमायनो नागिरबाय आरो जाय रायजो राजाफ्रा बेखौ लानानै भुल बुजाबुजि जायो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोना मिनिमाम लेभेलावब्लाबो बे कनसेप्टखौ क्लियार जागोन 3आव क्लियार दङ लिरनाय 20आव क्लियार लिरनाय दङ गेजेराव सिन बोनानै 3 आरो 20नि मा मोनदों मा बारायदों मा जौगादों आरो मर अटनमिया माबायदि जादों बे कनसेप्टखौ क्लियार खालामबानो जाबाय 6 शेड्यूलनि आधारावनो माने BTR सुक्ति माने जोङो थुरि आरो नारानि न' लुदोंमोन 93आव बे न'खौ 2003आव IY न' जोंनो होबाय 2020नि एकर्डआव बे IY न'खौ जोङो मोजाङै आरो साबसिनै माने मर अधिकार लानानै आसाम टाइपनि जों न' लुनानै लाबाय बे कनसेप्टखौ क्लियार बुजिबानो जायो कुनु अधिकार कुनु 1% 1 बिन्दो बेयाव कुनु लरसर जायाखै जेरै दङ ओरैनो दङ आरो बेखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आनकम्प्रमाइजिं भाबै उपेन ब्रह्मनि बड'फानि आदर्शखौ लानानै गेरेमसा माहारि दानाय आरो आल्टिमेट थांखिसिम जों आवगायलांगोन गोजोन्थों।